खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि उल्टापानि जाय नैबे उल्टापानि हालामा दा गोदानै फोसावजानाय हादरारि पार्क सिखना जोहोलाव हादरारि पार्क बेनि आवथायाव गोग्लैयो। बेनिनो नैबे उल्टापानि रेन्जआवहाय मोनसे बर'नि जारिमिनारि दै आलायखुंग्रि जानांगौ बयबो मिथिखायो। बे आलायखुंग्रि दैयाव सिखना जोहोलावा माबायदि सुथुरजों दानथार जादोंमोन दा बे जायगायावहाय आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन नैबे जोंनि दोरोङारि गोदो गोदायनिफ्राय मानिबोनाय बेखौहाय बिटिसि सोरखारनि अनसुंथाइजों बेबायदि सिखना जोहोलावनि मुसुखा बेहाय अरायथायै दानानै दोनबाय। दा नैबे ओरैथिंजाय नैबे आलायखुंग्रि दै जों जारिमिनाव मोनदांनानै मोननाय बायदिब्ला बा जारिमिनाव मिथिनानै मोननाय बायदियै नैबे दैयावहायनो सिखना जोहोलावा दै लोंनाय समाव सुथुरजों दानथार जादोंमोन। दा बे जायगायावहाय बेखौ प्रिजार्भेसन खालामनोबा बेखौहाय टुरिस्ट गाइड लानो थाखाय चेरिटेबल ट्रास्ट NGO बिथांमोना दा नाजाबोदों। बेनिनो आं नैबे चेरिटेबल ट्रास्टनि सासे बिबानगिरिनिफ्राय मिथिनो नाजागोन नैबे आलायखुंग्रि दै आरो नैबे सिखना जोहोलावनि मुसुखा सेराव दिनै आं नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो नागिरनाया बेनो जे दा बे जारिमिनारि बर'नि जारिमिनारि मोनसे थावनि बेखौहाय प्रिजार्भेसन खालामनायाव थारैनो बिटिसि सोरखारा माखासे अनसुंथाइनि गेजेरजों नैबेबायदि मुसुखाखौ गायसनबाय। दा बेखौ गाइड लानो थाखाय नोंथांमोना दिनै आवगायबोदों मा फोरमायगोन बे बेलायाव? जोङो बे समावहाय मानगोनां जोंनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारनिसिम गुरैयै खावलायहरनो सानदों। नैबे आंनि मोखाङाव थानाय सिखना जोहोलावनि खौसेथि खाम्फायाव माखासे गाखोग्रा टाइल्सफ्रा गुगाजोब्बाय। ओमफ्राय बाउन्डारियावहाय मोनसे लिरिं होदोंमोन बेखौबो बोखाजोब्बाय। ओमफ्राय दा बे जायगायावहाय गोबां जोंनि बर' माहारिनि सुबुंफ्रा फैनानै फुजा होफैयो। नाथाय बे फुजा होफैनाय समावहाय ओरैबायदि समस्या जानानै दं दा माने बेवहाय फैनाय सुबुंफ्रा बेवहाय गोथार पबित्र जायगा हिसाबै एसे हासुनाय आरो खिनायाव गोबां प्रब्लेम जानानै दं। दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायनो सानदों जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम अननानै नैबेहाय मोनसे इउरिनेल आरो लेट्रिन वाशरुम जुदि होफैयोब्ला दावबायारिफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव होननानै आं सानदों। आरो जोङो दा सप्तायाव खेबनै जोंनि एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनिफ्राय जोंनि मावथि हान्जाया बेवहाय अरायसम फोसाबनायनि थांखिखौ जों आखायाव लादों आरो फोसाबगासिनोबो दं। नोंथांमोना नुखाबाय। दा बेबायदिनो जों फोसाबबाय थागोन आरो गुबुन दावबायारिफोर फैयोब्ला जोङो बिथांमोनखौ बे जायगानि माखासे हिस्ट'रिफोरखौ जोङो बिथांमोननो फोरमायनो नाजागोन। बेनो जोंनि गुबै थांखि। समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे एभारग्रिन चेरिटेबल ट्रास्टनि सासे बिबानगिरि बिथाङा जा हायो गावनि मोन्दांथिजों बेखौ फोरमायबाय। जानांगौ नैबेखिनियानो थोजासे नङा। सिखना जोहोलावनि जारिमिना थारैनो बेसेबांबा गोलाव दा बेखौ मिन्थिनो थाखाय जायगायावहाय फैनानै नै बिथांमोननि थ्रुयैहाय नायनायनि खाबुखौ मोनगोन। दा आंबो नैबे जारिमिननि सोमोन्दै गोलावै बुंनो सानाखै। समनि रादाब नायगिरिफोरनिसिम बेखिनिखौ बुंनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।